So guys, दायो आं ब्लग भिडिअ बानायदों नायलांबाय थाबानो जाबाय जायगाफोर मोजांथार अरुणाचल बर्डार बियो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिजुसा होननाय जायो बेखौ जायगाफोरखौ नायना लाबानो जाबाय ओइ बाबुनाव थांनो नागिरदों सेन्टाराव मा नाम नोंनालाय रबिराम मा क्लासाव फरायो हा ए नोंनालाय नोंना मा नाम महेन्द्र अबे क्लासाव फरायो नोंलाय क्लास 1 नोंनालाय सनाराम अबे क्लासाव फरायो नोङो क्लास 2 रानियालाय थाखसे मा नाम नोंना जोमै बहाय थांनो नागिरदों नोंसोरलाय सेन्टाराव मा लायनो नागिरदों आलु लायनो जोंना आजामना सेन्टाराव थांनो नागिरदों आलु लायनो जायगाफोरखौ एसे देखायनानै नायना लाबानो जाबाय मोनाबायबो नै मोजां नुवाखै खोमसि नुथारबाय जायगाफ्रा नै जायगाफ्रा हाग्राबारि दाबो लांदां माइबो गायजाया जाहैबाय जायगाफ्रानो So guys, आंनि भिडिअखौ सोरबा नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालामनानै हो। आं